जिस्नि बोसोर सरकाराव थानायावबो आगानसेबो आगान गोग्लैयाखसै लावखाथायाव। हाग्रामा महिलारि बिथाङा जिस्नि बोसोर सरकार सालायलांदोंमोन, नाथाय पावाराव जिस्नि बोसोर थानायनि उनावबो कक्लाबारि लावखाथा ओनसोलाव हाग्रामा महिलारिनि खनसेबो आगान गोग्लैफेरासै। बे बाथ्राखौ जों बुङाखै, हाग्रामा महिलारि बिथाङा गावनो दिनै जोंनि खौरांनि गेजेरजों कक्लाबारि समष्टिनि लावखाथा ओनसोलाव 25 बोसोरनिबो बांसिन आगान होनाय जायासै होननानै फोरमायो। आन्दलन समाव बहुत बार बेरायदों, आं मिथिजोबगौ, किन्तु 25 बोसोरसो जाबाय आं बेफोर ओनसोलाव फैयैया। सुक्तिनि सिगांनिफ्रायनो आङो फैनाय जायाखै। आन्दलन जाफुबाय थाबा दंमोन आङो। बिथाङा फोरमायबावो दि लावखाथा ओनसोलाव नांगौबायदि जौगायासैबो होननानै फोरमायो। मोजां मोनदों, जथेस्थ' डेभेलप जायाखै, जेरैबायदि नांगौ ओरै डेभेलप खालामनो हाजोबाखै। बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो एबसुखौ थांखिनानै सोंखारिबावोदि प्रमद बर' आरो एबसुआ हाग्रामा बानायनाय दालांफोरावनो हाग्रामा मुर्दाबाद बायदि बायदि लिरनानै दोनदों होननानै बिबुंथि लाखियो। बिएफएफआ बानायनाय दालाङानो होन, लामायानो होन, फाखा लामा, दालां, बेफ्राव बै प्रमद बर'आ एबसु लंलिब नबदलेण्ड नरेश लिरलाबायदों, बेफोरो बबेनिफ्राय मोन्दों फालाय? गावनो गामसा गाननानै बड'लेण्ड ट्रेन्सफराव गाखोनानै हाग्रामा महिलारि मुर्दाबाद लिरो। जों बानायनाय दालां, जों बानायनाय लामानि सायावनो प्रमद बर'आ हाग्रामा महिलारि मुर्दाबाद, हाग्रामा महिलारि ग'बेक, ओमफ्राय एबसु लंलिब लिरलाबाय। आरोबाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथांनि बाथ्रा सोंनायाव खौरांगिरिफोरखौ थोंजों फोरमायोदि राकेश बायदि जाम्बा बुर्बक बायदिनि सोंथिखौ आंनाव दासों होननानै बुङो। लोगोसे हाग्रामा महिलारि बिथाङा बुङो दि बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथांमोना आंजों समाया होननानै सोंखारिनायखौ नुनो मोननाय जायो। राकेश बिसिनि जाम्बानि खोथाखौ आं दा रायलायखै। राजेश बेफोर जाम्बा बुर्बकनि बे बुर्बकनि खोथाखौ आं दा देरहागोन, बिराद मोजां 5000 भटआव देरहागोन। गबिन्द बसुमतारीया नोंथांनि सायाव मोनसे खोथा बुंदों। गबिन्दमोननि खोथाखौ आंजों दा रायलाय, बिसोर आंजों समाया। गबिन्दमोननि खोथाखौ दा रायलाय, आंजों समाया बिसोर। मा फोरमायगोन? लावखाथा बेवहाय जिखिनि मिटिं खालामनानै जिखिनि आङो बुजिनो मोन्दों, लावखाथा बियो प्राइमारिया जाहैबाय गुदलिगाव प्राइमारिनि आन्दाराव गोलैयो। इलेक्सना फैगासिनो दं, फैगौ जुन मासनि 8 तारिखआव जागोन। आरो आङो माखासे सम फ्रि मोननायखाय गामि गामि हाबनानै रायलायदों, जिहेथु बेफोर ओनसोलफ्राव आं गोदो थालांदोंमोन, आन्दलन समाव बहुद बार बेरायदों, आं मिथिजोबगौ, किन्तु 25 बोसोरसो जाबाय आं बेफोर ओनसोलाव फैयैया। सुक्तिनि सिगांनिफ्रायनो आङो फैनाय जायाखै। आन्दलन जाफुबाय थाबा दंमोन आङो। दा फैनानै जिखिनि नुबाय आङो खोब मोजां मोनदों। जथेस्थ' डेभेलप जायाखै, जेरैबायदि नांगौ ओरै डेभेलप खालामनो हाजोबाखै, आरो सम्भबबो नङा बियो। जेखिजाया आगोलाव मा अबस्थामोन, दिनै बहुद सोलायनाय नुदों, आरो हयथ' मावबावनांगौ बहुद समस्या दंबावो, बेखौ आं मावलांगोन। आरो जोबोद मोजां सेम्बला, बिपिएफआनो देरहागोन बे कक्लाबारि समष्टियाव। बेथ' दिनै खोथा नङा। बिपिएफआ बानायनाय दालाङानो होन, लामायानो होन, फाखा लामा, दालां, बेफ्राव बै प्रमद बर'आ एबसु लंलिब नबदलेण्ड नरेश लिरलाबायदों, बेफोरो बबेनिफ्राय मोन्दों फालाय? गावनो गामसा गाननानै बड'लेण्ड ट्रेन्सफराव गाखोनानै हाग्रामा महिलारि मुर्दाबाद लिरो। जों बानायनाय दालां, जों बानायनाय लामानि सायावनो प्रमद बर'आ हाग्रामा महिलारि मुर्दाबाद, हाग्रामा महिलारि ग'बेक, ओमफ्राय एबसु लंलिब लिरलाबाय। बेफोरखौ बुजिनो बाखि गैया। आगोलाव मा दंमोन, जों दिनै मा मावदों, गासिबो जेसेबां मोजां मोजां दालां, मोजां मोजां लामा बानायदों, बेवहाय गासिबो एबसु लंलिब हाग्रामा मुर्दाबाद। नङा, गुवाहाटियाव बर'फोरखौ होखारनायनिखौ नायिया गिदिर खोथा नङा, किन्तु बेहाय दायित्वआ सरकारहा दंमोन। जिहेतु इउपिपिएलआ दिनै आसामाव सरकार सालायगासिनो दं। जों बादिया सरकाराव थायोमोनब्ला बेफोरखौ दांनो हायामोन। आगोलाव जों थानायाव सदियाव दांनो नागिरदोंमोन। आं बुंदों बेखौ बन्द' खालामनांगौ, इलेक्सन खालामनांगौमोन सदियाव, बेखौ जों डाइरेक्ट बन्द' खालामनांगौ। बेखौथ' हायोमोन, सरकाराव दङ, माथो सिरि थादों, नायाखैबो, खबर लायाखैबो। राकेश बिसिनि जाम्बानि खोथाखौ आं दा रायलाय। राजेश बेफोर जाम्बा बुर्बकनि बे बुर्बकनि खोथाखौ आं दा देरहागोन,
बिराद मोजां 5000 भटआव देरहागोन। गबिन्द बसुमतारिया नोंथांनि सायाव मोनसे खोथा बुंदों दि गबिन्दमोन खोथाखौ आंजों दारायलाय बिसोर आंजों समाया गबिन्दमोननि खोथाखौ दारायलाय आंजों समाया बिसोर